guys, dini ang bazi usan YouTube channel video ada ang da umas tagan dini bazi usa mana to ang da nei guys umas tane ko search no pia kai be nai lang ada bazi usa mana YouTube channel ko like kamda ada service ni YouTube channel ko goda nai dan subscribe ada ma na share kamna hade dia guys nani tingu mabtane kudu wedong ini nang kenalai rumahnya ayo bisa nang naik ngali tapi jangan dah goblong juga kurus loh rumah bentarnya rumah tiga kilo punya bisa sih kurus teman baik sih dia sampai chicken ini lah sabi dong lop-lopnya awak jadi kurang ngambil aja gas nalu berkemana nu pun kita kira mana mante lagi punya bisa sekitar itu ulta tingdong bau sih kemana ulta tingdong bau sih kemana berbisnya malah dasar sekat nih tinggresa nih tinele nih gresa malah berita apa dong magersa nih ting haile haile dile ini punya binang nih saja na malah berita apa dong Lwgwfwr malah bisa binang udah habis sekarang Ima Kunal Kesana sih nih malah ini habis sekarang malah ini malah gresa zakang lebe we berarti zakang lebe aku bisa deh Kunal sekarang lah nah ini Lwgwfwr Kunal lama video sih nih sekarang lagi lah Ima, ini tapi sekarang di bawah ada, uy, saubay nih, bukan saugasin Uma saudara nih, nih, Uma zan pilih, Uma zan pilih, ani yang Uma kema, sih yang baru harus sama lagi
गोजा जालायबाय अमा लांग्रा माखानै नेगासिनो दङ अमायानो दाबो हाखवाखै जायाखैनो 9था जालायलायनोसै ना नेनानै आदायाथ' जानो लुगैलायथारबाय दां नेगासिनो दङ अमा लांग्रा माखा नारि हाबाय नै हाजेनबाय जोंना अमा बुथारग्राया पान्जाबनिफ्रायसो लिंहरदो दे लोगोफोर पान्जाबिसो अमा बुथारग्राया पान्जाबनिफ्रायसो हायार खालामदो अमानि नारिखौ गोदानाय सुरु खालामबाय नै लोगोफोर 5ता जाखो र' टाइमा दा आयु 10ता जानोसैना नोंसोर खैथायाव फैदोंमोन 8तायाव नोंसोरो माबाब्रा नोंसोरो 8:30 फैदों दासो 9:30 जाबाय नालाय बेसे गोबाव जाबायना नै बाजै जाबाय नै अमाया जि साइसबावसो देरा मोदोम गेजेमनो अमा फानहैगोन मायाव फानहैगोन नामाय चापागुरि लोगोफोर लांफै सोरबा सोरबा लांबायबा मा जाखो ओमफ्राय अमा बुथारनायखौ भिडिअ बानायनाया आंहा बिदिया जि साइज जायोना सिनस्रिया बाजैया अमा लांफैबाय नारजि जानो माबा 1.5 केजि 1 केजि माबा 150नि 1.5 केजि 1 केजि गैलाबो बारा होनना होबाय 150नि मोनसे ओमफ्राय 1 केजि मोनसे एसे फुङावनायनि आं अमाखौ आं फन खालामनायाव जाय लांफैयाखै बिराद लस जासिगोनलै नै जि साइज का अमाया ना बाजै अमाया साइज ना मोजांथ' मोजां सोरबा सोरबा लांफैयो मानसिफोरा लस जाजोबथारसिगोन दे खोमाया हाखाबाय खोमायो लोगोफोरना बाख्ला ए नैयो ना
माबायाना जाजाया ओरैनो जाजाया नारजि नि आलदा देरस'निया सोरनि नैबे सेरसे बै माबानि बिस बारा सेरसे आमा समाव बेबो 150 नि दायो बारा सेरसे 150 माने आधा केजि आरुसा फैथाराखैमोन दिनैसो फैदो जोंनाव कुनालनि ब्रादार नोंसिनाबोथ' लिटिल ब्रादार मोनबायना आरुस माबायदि किउट नोंना नङा बेबिया बिराद किउट इट्टु किउट आंनि बायदिथार नों बायदिथारना मेगन गिदिर गिदिरनो इट्टु गिदिर मेगना सिलसिल आयु लेकिन आं बेरेजों बिराद गियो हा बेरेजों बिराद गियो बेरे अबे बेरे अबे बेरे ए दा थांखा एरनाङा इखो दे एदावनाङा दे नङो इनियाव दा थां एखे हान्दिलरबावसो माबानांगोन नै आयंबो फैदो ओरैनो बेरायफैदों दाना अमाबो जानो हाला आयंआ बेस्रा आरुसा सोंबाय थायोनि इउटुब बानायगोना बानाया होनबाय थानायखाय लोगोफोर ओरैनो खेबनानै होबाय आं एसे तारमाने जोंनाव फैदो नालाय ओमफ्राय अमा बानायनायनि अमा बुथारनायनि भिडिअ बानायखादोंमोन नालाय ओमफ्राय बेस्रा सोंबाय थादो इउटुब बानायोना बानाया होननानै ओंखायनो खेबनानै दोनबाय आं एसे गेलेदों आरुस नों आंनि इउटुबखौ नायोना नाया भिडिअखौ बा ओमफ्राय नों लाइक खालामगोन ना खालामा लाइक खालामगोन ना खालामा ए दे लाइक खालामनानै होदे दे लोगोफोरनो अमा सिथारनायानो जि लेट जाबायना 2ता जालायलांबाय अमा बेबि एवगासिनो दं नै अदाबाव जोंहा अमा बेबि जि साइज नुथारो लोगोफोर मबाइलाव बारा साइज नुवाखै आरोना मानो दे अमा बिथैया होदो दे बिथै होनोसै एबार बेबिखौ मोजां होनानै लाखाबाय नै लोगोफोर बिथैया दै एसे होनानै लोगोफोर इखौ होखांनानै एरना होनांगोन ना नङाबा सिथाबनो नागिरो सोर सोर अमा बिबु बिथै गोथाव मोनो लोगोफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय न'नि अमा बिथिं अमाया जोंहा न'आव आलासिफोरनो लांनो जानो लाबोफिनबाय आरो खावसे फानजोबनो हाखादोंमोनथ' ना फानाखैसो लानानै फैफिनबाय नै लोगोफोर अमा जायैफोरनि थाखाय दाउ सावगासिनो दं दाउ लकेल नैथिं अमा बेबुआ खावसे फोरानबाय नैथिं अमा बिथै ओमफ्राय नैथिं आयंआ अमा बेबु जानो नेगासिनो दं आरोना लोगोफोर थाबायनो हायाबाबो लेंग्रिग्रिबाबो थाबायना फैथारदो आरो इयो अमा बेबु बिथै जानो नै गोथाव मोनोना ओइ फिस्लाफोर मा खालामनांगौ दं दाउ लकेल एवगासिनो दं आरोना बारा मोजां नुवाखै खुसिसिनदो दाउ लकेल एवगासिनो दं लोगोफोर आंना फास्ट फुडनि दखानाव संगासिनो आरोना लोगोफोर अदाबा बिराद लेथ्रा जानानै दं आरोना जोंना थारमाने इथिं दै लोमो नालाय लोगोफोर अखा हाबाथाय माने संजाया आरो दा उफाय गैया अमा बुथारनायखाय नैयावनो फोरानबाय दङ ओमफ्राय इयाव आङो दहाय अमा बेबु बिथै एवखांबाय आरोना लोगोफोर नै दा दाउ लकेलखौ बेयावनो संबाय आङो ओमफ्राय अमा मोदोमखौबो एवदो आरोना लोगोफोर आंलाय गेसाव संखांबाय ओमफ्राय लोगोफोर गोथाव जाखासिगोन नै हाइजें बिलाइ होदों आङो नै लोगोफोर नायलाय आं गोलोमजोब्बाय आरोना लोगोफोरनि जिनो गोलोमजोब्बाय अदाबाव थांनानै बिराद थाव थाव जाजोब्बाय लेथ्रानो नैथिं संगासिनो दं नालाय नै अदाबावबो गरमजों जिनो गोलोमजोब्बाय लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला दे बांद्राय गोलाव खालामबाय थाबा आरो दा बेसेबा गोलाव जागोन भिडिअआ ओमफ्राय आं ओंखायनो बांद्राय गोलाव खालामला जायफोरा आंनि भिडिअखौ दा फार्स्ट नायदो आरोना लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामनानै ला ओमफ्राय अननानै शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर नोंसोर सापर्ट खालामाबालाय आंलाय बोरैथो जेनेबा माबानो आरोना बयबो सापर्ट खालामलायबासो आंनाबो जेनेबा साबस्क्राइबाराबो बारायगोन ओमफ्राय लोगोफोरनो दाबाव थांगासिनो दं ओइथिं अमा फोरानबाय दं अखा बोथोर नालाय लोगोफोर जागाफ्राबो नैयावनो बेफोरावनो बुखादोंमोन आरोना लोगोफोर दहाय लोगोफोर बांद्राय गोलाव खालामला बिदिबा जोंहाबो नै दुगैनोसै फ्रेस जानोसै ओमफ्राय जानोसै बिदिनो आंथ' अमा जाया नालाय लोगोफोर अमा जायैफ्रा दाउखौ जानोसै
गाव संबाय आरोना लोगोफोर बांद्राय गोलाव खालामला भिडिअखौ लोगोफोर बाय बाय